ना deh mau pulang kerja. बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना सुजित नार्जारिनि दुंब्रुद बिखानि गोजा थै बड'फानि गोथार सानखौ सिमां गुवार मिजिं सुजित नार्जारिनि दुंब्रुद बिखानि गोजा थै बड'फानि गोथार सानखौ सिमां गुवार मिजिं गायदे हेलेना जोहोलावजोनि बेसेन गोसा जिउ दुखुथिया बर' बिमानि मेगननि मोदै मुख्लं जोहोलावजोफोरनि हांमा जों सुफुंनांगोन बिसोरनि गांनाय उखैनाय बियो राजखान्थि नङा बियो हारिनि उदांस्रिनि थाखाय मावनाय खामानिसो हारिनि रैखाथिनि थाखाय मावनाय खामानिसो हारिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय मावनाय खामानिसो बड'लेण्ड दाबिया राजखान्थि दाबि बड'लेण्ड मोननो थाखाय जि हान्थिनाय लामा बे हान्थिनाय लामाया राजखान्थि लामा नङा बे हान्थिनाय लामाया जाबाय रिभलिउसननि जांख्रिथायनि बिग्रायारिनि मोनसे लामा दा नंखायनो जोङो बेखौ बावनानै थांनो मोननाय नङा मानगोनां रायजोफोर आरो लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोनबो आं बयखौबो खावलायनो नागिरो जे जेब्लायसिम बड'लेण्ड मोना अब्लासिम बर' हारिनि सोमावसारनाया सोलिबाय थानांगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव भारत सरकारनि जि पलिसि बे पलिसिया नर्थ इस्टनि थाखाय नङाब्ला दुलाराय भारतनि थाखाय गोदान गोदान रायजो बिग्राफोरनि थाखाय मा जागोन बेखौ बिथांमोना दाबो स्पष्ट रावजों बुंनो नागिराखै दा बेनिखायनो जोङो प्रेसार क्रिएट खालामनो थाखाय इन्डियायाव बबे बबे पलिसिजों हायो बे पलिसिफोरखौ लानो थाखाय जोङो गोबां रोखोमनि एक्सारसाइजफोरखौ जों खालामबाय थादों जोंनियाव लामाया मोननै दङमोन मोनसेया जाबाय डेम'क्रेटिक सोमावसारनाय गुबुन मोनसेया जाबाय सिलाय लानानै सोमावसारनाय आरो सिलाय लानानै सोमावसारनायनि जि लामा बेखौबो जोङो दुलाराय बर' रायजो राजाफ्रा जेला सिजफायाराव फैबाय बै समनिफ्रायनो जोङो बेखौ जेरैखि जाया प्रेसार होनानै खौसे जानानै जुजिनानै जेंना सुस्रांनायसिम लांनो हायो नामा बेखौ जोङो नाजाबोदों दिनै मोनसेबो लामाखौ जों नागाराखै डेम'क्रेटिक मुभमेन्टआथ' एनि टाइम दङ जोंनियाव दुलाराय बर' फरायसा आफाद बै समाव बिपिएसि दङमोन आदब जिमान आफाद दङ बयबो ज' सोमावसारबोदों जोंनि बर'नि आफादफ्रा आरो फारसेथिं जेला बिएलटिनि सिजफायार जादों बै समाव बेखौ प्रेसार होनो थाखाय जेफोर मुभमेन्ट प्रग्राम जादों बेवहाय रायजो राजाफ्रा ओंखारदों एनडिपिआ 2005 मायथाइनिफ्राय सिजफायार जाजेननायनिफ्रायनो जेसेबां एनडिपिआ खावलायदों बे एनडिपिनि खावलायनाय महरै रायजो राजाफ्रा जों बयबो राजा लामायाव फैदों सरकारखौ नारसिनदों धरना होदों रेलि खालामदों
रेल होबथादों नेशनेल हाइवे होबथादों जाहाथे जि हाबाफारिखौ गणतान्त्रिक भावे मावनानै प्रेसार होनो हायो बेखौ जोङो मावबोबाय थादों मानोना जोंनो आलादा रायजो नांगौ दा बेनिखायनो नैबे समाव जों बयबो साननानै लानाङा मानगोनां रायजोफोर सुथुरा लोरबां जाबाय होननानै सुथुरा दाबो लोरबां जायाखै सुथुरा गोख्रोङैनो दङ दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव सुथुरफ्रा जेरै गोख्रोंमोन दिनैबो एखे गोख्रोङैनो दङ गावसोरनि थाखाय माबा माबि मावनानै लागासिनो दङ दिनै एनआरसि खालामदों गावसोरनि स्वार्थआव दिनै 6 क्लज 6 खौ आसाम एकर्डनि क्लज 6 खौ इमप्लिमेन्ट खालामनायनि कमिटि दादों आसाम एकर्डनि क्लज 6 आव मा दङ 2 नं फारिलाइयाव मा दङ आसामनि हारसा मानसिफोरनि रक्षा कवच मोननांगौ हारसा मानसिफ्रा रैखाथि थाबसि मोननांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांदों आरो बेवहाय बिथांमोननिल' दाबिखौ दैखांनानै जिहेतु सुक्ति खालामदोंमोन बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोननि